उफाय गैया जेरैबायदि बायनानै थांबाय बे बायनायखौ जों मा खालामबावनांगौ पाब्लिकआ एकदम सेस जाजोबसिगोन आरो बिनो अननानै सरकारा अननानै एसे माबा मोनसे बेबस्था खालामनानै होयोब्ला जोङो पाब्लिकनो एसे सुबिदा होयोब्ला जोंहा गोजोननाय फैगौमोन आरो दा बेसो बिराद दा जाहोनाथ' दा बानाबो नङामोन जेबो नङामोन जेरैबायदि बाना समावनो बायलाङाखिसै बाना गैयि समावसो सिंजोंहाय फुंखा फैनानै माबोरै गब्रायलांखो बेबायदि दसेनो बियो गब्रायनानै थांबाय आरो गोलैलांजोबबाय दा माइ गायनो सुबिदायानो गैला बेबायदि आरो दाथ' उफाय गैया जोंनो एसे सरकाराव अननानै माबा मोनसे हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगौमोन आरो जोङो गायनायनि थाखाय सिगां स्लुइस गेट गैयिनि समाव माबायदि गायोमोन बा स्लुइस गेट जानानै थानांदों जोङो ओरैनो थानांदों ओरैनो एकदम सोरबा अखा हादैजों एफा एनै गायबाय बे समाव ओरैबायदि गोरिब जाजोबनांदों खामला मुजिरा मावनानै जाब्लाबो आगोर मोनै जानानै थादों दा बेफोरबायदि आरो स्लुइस गेट जानानैथ' जथेस्थ' जों सुबिदायाव फैदोंमोन आरो उन्नति जादोंमोन जथेस्थ' उन्नतियाव फैबायमोन आरो जोङो बे सुबिदानि गेजेरजों बुंनो थाङोब्ला फ्राय सान्थि होजोबनो हादोंमोन जोंनि स्लुइस गेटआ दिनै 9टा टाइमाव बायबाय बे बायनायनि गेजेराव जोंहा गोबां खहा जासिगोन मानो होनोबा जोंनि बे दंग' सालबारि बान कमिटिनि सिङाव थानाय आबादारिफ्रा गैयाब्लाबो 2500सिम बिगाया गायनो मोननाय नंला बेखायनो जोङो सरकारखौ जोङो एसे खावलायो जाहाथे माने थाबैनो बिनि थाखाय बेबस्था खालामनानै हरो बेखौनो जोंनि रायजो राजानि जानानै आं आफादनि सेक्रेटारि जानानै आं खावलायहरनाय जायो बे स्लुइस गेटआ जाहैबाय 2010आव कमप्लिट जादोंमोन अपेनिं जादों खिन्थु दा 2023आवनो बायनानै थांबाय बे दालां बायनायनि गुबै जाहोनखौ नोंथाङा मा होननानै सानो बे बायनायनि जाहोनाथ' बेखौथ' जों मा बुंबावनो गोदोनि सिमेन्ट खम होनायाव जोङो सन्देह खालामदोंमोन जों रायज्लायदोंमोनबो एसे खम बेस जाबाय होननानै नाथाय बिथांमोना खुनु कन्ट्रेक्टरा जोंखौ आफादनि मानसिखौ जेबो माबा होआखै स्कप होआखै दा बेखायनो बे बान्दोआ हयथ' हथात दैबाना गैयि सायावनो बायनानै थांदों खोमा जों बेखौ माने जों साननानै लादोंमोन थिकादार शहीद आली क'क्राझारनि दा बे बायनायनि जाउनावथ' नोंथांमोनहा माने माइखौथ' गायनो मोननाय नंला जों माने जोङो दुब्लियाव जोंना गोदोनिफ्राय दंग'नि दै थिखाङो नालाय बेखायनो अखा हादैया जोंनि दुब्लियाव थाया बेखायनो बे दंग'नि दैजोंनो जोंहा आसा आरो बे बेजोंनो गायजोबो 7टा 8टा गामिया HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9702280878 एबा 7002271 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन